UPPL हान्जानि थाखाय जोबोद मोनसे मोजां खौरां दिनै बारग' EM आरो दिहिरायाव खेबनै MCLA जानाय गणेश सामदास बिथां जाय GSP नि वार्किं प्रेसिडेन्टमोन बिथाङा गावनि गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै UPPL हान्जायाव जइन जादों आरो जों बिथांखौ बरायदों। बिथाङा गावनि समष्टिनि माखासे लाइमोन दैदेनगिरि आइजो दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर लानानै जइन जादों आरो गुबुन गुबुन जायगायावबो GSP नि दैदेनगिरिफ्रा जइन जानो थाखाय इतिमध्य लाहार फाहार खालामदों आरो गुबुन गुबुन दोलोनि माखासे सुबुंफ्रा मेम्बारफ्रा जोंनि दोलोआव फैनो थाखाय इतिमध्य जगाजग खालामगासिनो दङ। दा बिथाङा जइन जानायनि उनाव दिहिरा ओनसोलाव एबा बिटिआर ओनसोलाव जोंनि दोलोआ जोबोद गोख्रों जागोन आरो बिथाङा जिहेतु गसाइगावनिफ्राय लानानै पर्बतजरानिफ्राय लानानै गासैबो ओनसोलाव खामानि मावदों आरो बिथांखौ बै ओनसोलनि मानसिफ्राबो मोजां मोनो। दा बिथांखौ जोङो गाबोननि गेजेराव जोंनि हान्जानि जोंनि दोलोनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै एपइन्ट होगोन आरो अब्ला बिथाङा जोंनि सासे स्टार केम्पेनार जानानै BTC ओनसोलाव बेरायगोन आरो अब्लानो गोबां जोंनि बिथिङाव जोंहा दोलोआ गोख्रों जाबावगोन आं बेखौ मिजिंथिदों। जोङो बिजाथिखौ फोसावगोन मानोना मार्च दाननि गेजेरावसो बिसायख'थिया फोसावजागोन बिसायख'थिनि समा। दा नंखायनो जोंनियाव जथेस्थ' सम दोङो। नैबे साननैसोआव जोङो जोंनि ब्लक कमिटियाव प्राइमारि कमिटियाव आरो 15 गासै समष्टियाव जोंनि मेल मिटिंफ्रा सोलिगासिनो दङ। जों बेखौ मोजाङैनो अर्गेनाइज खालामबाय थादों। बावैसो लाइमोन हान्जानिफ्राय रेलि जालांबाय, बिनि सिगाङाव माखासे रेलि जादों आरो फैगौ 1 अक्ट'आव जोंहा क'क्राझाराव मोनसे रेलि दङ। गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफ्रा गासैबो गावबा गावनि ओनसोलफ्राव मिटिं गागासिनो दङ। दा नंखायनो फुल प्रिपारेसनाव जों दङ आरो मार्च दाननि गेजेराव जोंनि बिसायख'थिनि सम फोसावनायनि सिगांनो जोंनि बिजाथिफोरखौ जों फोसावगोन। बिनि सायाव जोंनि हान्जायाव दाबो जों सिरियासलि डिसकास खालामाखै। बे निउस मिडियायाव माखासे खोथा ओंखारगासिनो दङ। बेखौ लानानै जोंनि हान्जायाव जोङो 28 फेब्रुवारिनि उनाव जों सावरायगोन। हाग्रामा महिलारि डिसपोजल होननानै दायो केम्पेइन खालामगासिनो। बिथांमोना गुबुन गुबुन मुं लानानै बेबायदिनो एखमबा प्रग्रामफोरखौ खालामो। नाथाय नैबे बिसायख'थियाव BPF दोलोनिया बारा मोजां जानाय नङा। मानि थाखाय जों नुयोब्ला बे थांनाय मास मोनब्रैयाव थासारिया जोबोद गाज्रि जादों ओनसोलनि आरो बेखौ लानानै मानसिफ्रा बयबो बुजिदों जे UPPL थानाय मोनब्ला गोजोन थासारि थागौमोन, बयबो हारि माहारिनि गेजेराव अनलायनाया थागौमोन, मोजाङै सोलिगौमोन आरो सरकारावबो बिथांमोना जिबायदि खामानि मावगासिनो दङ बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोननाय गैया। दा नंखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि रिजाल्टआ जोबोद मोजां जागोन बेखौ जों बुंनो हायो। मोनसे खोथाखौ जिहेतु BTC आव जाफेरै मोनसे जिथु हिस्टरि जादों दाखालि बावै एसेम्ब्लियाव जे मास मोनब्रैनिल' जि मोनसे बाजेट सेसन जाबाय। दा बेहाय सार बिनि आन्दोआव माबाफोर दङ नामा सार? बिथांमोना इन्टारिम बाजेट बानायदो बेखौ मास मोनब्रैनि थाखाय। दा बेखौ उनाव माबायदि खालामगोन बिथांमोननि खोथा। नाथाय बेवहाय मोनसे आं नुदों सोलोंथाइ बिफाननि EM बिथाङा जोबोद मोनसे नंखाय बेवहाय एन्सार होदों जे बाक्सा आरो तामुलपुराव थांनाय 5 बोसोराव सोलोंथाइ फसंथानफ्राव जेबो अनसुंथाइ होआखै होननानै। दा बेवहाय बेबायदि एसेम्ब्लियाव नंखाय खोथा बुंनो मोना। जों मालाबाबो बुंबोआखै, जेखौ जों मावदो बेखौनो बुंदों। दा नंखायनो राजखान्थिखौ खालामोब्लाबो एटलिस्ट एसेम्ब्लियाव जिखिनि बाथ्रा बुङो, सदनाव जिखिनि बाथ्रा बुङो, दा बिथाङा सासे MLAबो, दा बे हिसाबै बिथाङा मिथिगौ। दा ओंखायनो बे भुल तथ्यखौ एबा नंखाय बाथ्राखौ बेयाव बुंनो नाङा। बाक्सा आरो तामुलपुराव गोबां फसंथानाव रां होनाय जादों, हायार सेकेन्डारि कलेज, बाक्सानि कलेजाव गंफ्रोमावबो रां मदद होनाय जादों, तामुलपुरनि गंनै कलेज प्रभिन्सियेलाइजबो जाबाय, राङारि मददबो होनाय जाबाय गोबां, जोंनि हायार सेकेन्डारि स्कुल, LP स्कुल, ME स्कुल गोबां होनाय जादों। दा बेखौ मिसा खोथा बुंदों, जों बेखौ दुखु मोनदों। बेबायदि राजखान्थिखौ जाहाथे खालामा।